आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार आनसलिकआव दङ दलाकाति बर' बाजारनि जा बर' बाजार गोजौ फरायसालियाव दंफैयो आं दिनै सरासति फुजा दिनै बिथांमोननि फरायसालिया मानिदों दा बेयाव बिथांमोननि गाहाय फोरोंगिरिजों आं माखासे बाथ्रा सावरायगोन दा बे समाव गाहाय फोरोंगिरि बिथां कातिराम बर' बिथाङा मा बाथ्रा फोरमायो दिनै सरासति फुजाजों लोब्बा लाखिनानै बिथांजों दान्दिसे सम सावरायनो होननानै फैनाय जादों दा बे समाव सारखौ आङो माखासे बाथ्रा सोंनो होननानै आखायाव लानाय जाबाय दा सारा दिनैनि जा सरासति फुजा बिनि सोमोन्दै सारा मा फोरमायगोन दा गोजोननायफोर गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि खुलुमनायखौ आं जासिग्रोदों दा बे समाव दिनैनि बे गोथार सान सरस्वती फुजा बोसोरफ्रोमबो जोंनि बे बर' बाजार गोजौ फरायसालियाव फरायसाफोर फोरोंगिरि आरो दिहिंनि माखासे दैदेनगिरि मानगोनां बिथांमोनखौ आङो खावलायना लाबोयो दिनैनि बे गोथार बे समाव आरो बे फुजानि गेजेरजों जोंनि फरायसालिनि जि थासारि फरायनायनि बेफोरखौ मोजां खालामनायनि मोनसे राहा लामा बेबो आरो बेखौ लानानैनो फरायसालिखौ गायसनजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो प्राय 47 बोसोरसो जानोसै बे सरस्वती फुजाखौ जोंनि बे फरायसालियाव जोङो फालिबोबाय थादों आरो दिनैनि बे समावबो जोबोद गाजा गोमजायै SOP मानिनानै आरो कभिड प्रट'कलनि माखासे सरकारनि बिथोनखौ फालिनानैबाबो जोङो दिनै बे फुजाखौ जोङो गाजा गोमजायै खुंदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों फरायसाफोराबो फोरोंगिरिफोराबो जोंजों बे जोबोद हेफाजाब होफैदों आरो आसा खालामदों दिनैनि बे फुजानि गेजेरजों जोंनि फरायसालिनि फरायसाफ्रा फैगासिनो थानाय आनजाद बे आनजादखौ जाहाथे देहा मेलेम गोजोन लाखिनानै बिसोरनि फरायनाय बिसोरनि थांखिफोरखौ मोजाङै जाफुंहोनायाव सरस्वतीया जोंनो लोगोसे फरायसाफोरनो गियान गोहो आरो अननाय जासिहरगोन आरो जोंबो भरसा खालामदों बिथांनिफ्राय जों मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो आसा खालामदों जोंनि गासिबो दिगजों लोगोसे आरो बर'फोरनि जिमान फरायसालिफोर दङ फरायसालिनि गासिबो फरायसाफोराबो जाहाथे देहा मेलेम गोजोन लाखिनानै फैगासिनो थानाय HSLC फाइनाल आनजाद आरो बिनि सिगाङावनो जोंहा गाबोन सबनिफ्राय जागोन प्रि बोर्ड टेस्ट दङ बेखौबो जाहाथे मोजाङै उथ्रिसार खालामनानै फाइनालसिमहालागै बिसोरनि देहा मेलेम गोजोन लाखिनानै सरस्वतीनि अननाय आरो गोहो आरो सोरजिजों फरायसाफ्रा मोजाङैनो आनजादखौ होनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरोबाव आसा खालामदों बिथांनि अननाय गोहो आरो सोरजिजोंनो दा सोलिफुबाय थानाय जिथु कर'ना भाइरास बे भाइरासखौबो जाहाथे जोङो फोजोबस्रांनानै गोजोन थासारि जोङो हादोराव लाबोफिननो हागोन आरो जोंनि गेजेराव मोजां थासारिखौ जोङो मोननो हागोन आं बेखौ आसा थिदों आरो जोबोद जोंनि गेजेराव बिनि जि थासारि कभिडनि जि गिनाय बे गिनायफोरखौबो जाहाथे जोङो होस्रांनो हायो बे दिनैनि बे फुजानि गेजेरजों आरो बिथांनि अननायखौ आङो बे गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानानै आङो आसा थिदों जे दिहिंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि जि फरायसालिफोर बे फरायसालिया बन्द जानानै थादोंब्लाबो बिथांनि सोरजिजों अननायजों आरो गोहोजोंनो जोंनि हादोरजों लोगोसे जोंनि दिहिंनि
साफ्रोमबो आरो मोनफ्रोमबो जायगायावनो जाहाथे जोङो गोजोनैनो थाबोनो हायो आरो इयुनावबो जाहाथे जोङो सिगांनि बायदिनो जोङो फरायनाय आरो गावबा गावनि थांखि बे थांखियाव सौहैनो हागोन आं बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे समाव आं बेखौ आसा थिदोङो आरो आङो गोबाव आरो बे रोखोमनिनो आं बुंनो सानाखिसै माने सिगां बोसोर थांनाय बोसोराव जा कभिड प्रट'कल जा कभिडनि सिटुवेसन फैबाय कभिडजों एग्जाम लिरनो मोनासै देग्लायथ' एग्जामखौ लिरहोगोन दा एग्जाम लिरहोनायाव देग्लाय सारमोननि स्कुलनिफ्राय साबेसे केन्डिडेट दङ मेट्रिक आनजाद होग्राया दा आरो माबायदि साखाफारा सिगांनिफ्राय देग्लाय साबसिन जागोन बायदि आसा दंना गैया जोबोद माने मोजां सोंनाय बियो आरो बे सोंनायनि फिनखौ आङो आंनिफ्राय आङो होनो सानदोङो गमामायै नंगौ गुबुन बोसोराव जिबायदि जोंनि फरायसालिनिफ्राय फोरोंगिरि सारमोना आरो आं जिबायदि थांखिजों फरायसालिखौ दैदेनबोदोंमोन नाथाय थांनाय 2 बोसोर 2021 मायथाइनि जि मेट्रिक आनजाद HSLC फाइनाल आनजाद बेथ' जानोनो मोनाखिसै थेवब्लाबो जोंनि फरायसालिनिफ्राय जिबायदि फरायसाफोर दंमोन बिथांमोना मोजांखौनो खालामलांदोंमोन आरो आसा खालामदों नै देग्लायबो जोंनि फरायसालिनिफ्राय 103 स्टुडेन्ट 103 स्टुडेन्ट दङ आरो बे फरायसाफोराबो जोबोद मोजां खाथारमोन आरो बिथांमोनखौ जोङो जोबोद जोथोनबो लागासिनो दंमोन दा नाथाय बे समाव सिगाङाव जिबायदि आङो आसा थिनानै फरायसाफोरखौ जोथोन लाबोदोंमोन बेबायदिनो फिथाइखौ मोनदोंमोन नाथाय बे खेबाव आं डाइरेक्ट बुंनो हायाखैब्लाबो जोंनि फरायसालियाव फरायसाफ्रा गोग्गो फरायसा दंखायो आरो रिजाल्टखौ मोजां खालामगोन आं बेखौ आसा थिदोङो आरो नैबे गाबोन सबनियानिफ्राय जिथु जानो गोनां प्रि बोर्ड टेस्ट बे टेस्टआव आं आसा थिदोङो बे फरायसाफ्रा जोबोद मोजां खालामगोन आरो फैगासिनो थानाय फाइनालसिमहालागै जोंहा एसे सम दंबावो आरो बे समनि गेजेराव जों आरोबाव गथ'फोरखौ जोथोन लानो हाबावगोन आरो थिग बे रोखोमैनो जोंनि फरायसालिनिफ्राय आसा खालामदोङो सिगांनिख्रुइ सिगांनि बायदि मोजांसिन खालामथारनो हायाब्लाबो आङो 80%खौ मोजां जागोन आं बेखौ आसा खालामदोङो आरो थिग बे रोखोमैनो गुबुन जायगाफ्रावबो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा जेबो जाहाथे खैफोद जायालासिनो आरो फरायनायाव रिजाल्टनि थाखाय आनजादखौ होनायाव एसेबो फासयालासिनो एसेबो माने बिनि फारसे उनफिनालासिनो थांखिखौ जाफुंहोनायाव साफ्रोमबो फरायसाखौ जाहाथे गावनि इयुन थांखिखौ जाफुंहोनायाव बयबो गोसो होलायनानै फैगासिनो थानाय आनजादफोरखौ मोजाङै होगोन आं बेखौ दिनैनि बे समाव आं आसा थिदोङो जाहाथे गुबुन जिखि खैफोदानो फैया मानो बे खैफोदखौ गासिबो सरस्वतीया जोंनि गेजेरनिफ्राय होखारनानै माने आनजादखौ मोजाङै होनायाव मदद खालामगोन आं बेखौ आसा थिदोङो दा सारखौ गोबां जायगायावनो मिथियो बा सासे गोग्गो फोरोंगिरि बा मोजां फोरोंगिरि होननानै सारखौ मिथियो दा सारा जा आनजाद दा मेट्रिक आनजाद होगिरि स्टुडेन्टफोरनि बिमा बिफा गार्जेनफोरखौ माबाफोर खावलायगोन नामा फरायनायाव माबायदि हेफाजाब होनांगौ माबाफोर बुंगोन नामा सारा जोबोद मोजां सोंनाय बियो आरो बे बाथ्रानि सायाव जोङो जेब्लायबो गोसो होबोखादोंमोन देग्लायनि बे समाव कभिड प्रट'कलखौ मानिनानैबाबो जोंनि फरायसाफोरनि बिमा बिफाफ्रा गिलिर बिबान दङ आरो बे समाव गावबा गावनि गथ'फोरखौ जोथोन लानायनि
मोनसे जोबथा सम मानो होनबा मेट्रिक आनजादनि गेजेरजोंनो सासे गथ'खौ इयुन बायदि बिथिङाव फरायलांनायनि जि मोनसे राहा लामा दङ बे राहा लामानि गुदियानो जाबाय मेट्रिक आनजाद सिगांनि सोलोंथाइ पलिसि मथे दा बे जोबना थाङाखै दा बे बाथ्राखौ जोंनि फरायसानि बिमा बिफाफ्रा बयबो गावबा गावनि गथ'फोरखौ बे समाव फरायनायनि जोथोन बे बिथिंखौ नोजोर होनायनि हाइ टाइम आं बेखौ बुंथारगोन आरो बे समाव आंनि दिनैनि बे माबानि गेजेरजों आं बेखौ खावलायनो नागिरगोन जे साफ्रोमबो फरायसानि बिमा बिफाफ्रा मोनायालागै सम लायै सम गथ'फोरखौ दासिमबो साबजेक्ट वाइसआव फोरोंनो सम दंबावो जाय गथ'फ्रा बबेबा मोनसे साबजेक्टआव एसे दुरबल बे दुरबल गथ'फोरखौ दासिमबो जोङो फोरोंगिरि सारमोनखौबो लानानै आरो गुबुन फोरोंगिरिफोरखौबो लानानै न'खरफ्राव मोजाङै जोथोन लानांगौ मोनसे हाइ टाइम बेयो आरो बे समखौ बिमा बिफाफ्रा ओरैनो दाहगार आं आसा थिदोङो आरो जोंबो फोरोंगिरि हिसाबै जोंनि फरायसाफोरखौ जोङो फरायसालिजों लोगोसेनो गारजेन बिथांमोनखौबो लोगो हमनानै जोङो जेब्लायबो बाथ्राफोरखौ फोरमायदोङो जे नोंथांमोना दिनैनि नैबे समाव गथ'फोरखौ ओरैनो बाहेरायाव दाहगार आरो फरायनाय समखौ ओरैनो हगार हरनो सम नंला बियो बे समाव जोबोद साबजेक्ट वाइसनि गासिबो लेसनफोरखौ मोजाङै फरायथारनांगौनि मोनसे सम बियो आरो बे समाव आं आसा खालामदोङो जोंनि फरायसालिनि अनगाबो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरनि बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै जोथोन लायो देहा मेलेम गोजोन लाखिनानै साबजेक्ट वाइसनि नलेजफोरखौ मोनदों मोनाखै बेखौबो एसे सोङै हयै लानानै अन्तत' गामि खानाव आरो नङाबा फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौबो एसे आरोबाव मोजाङै नलेजफोरखौ लानायनि मोनसे सम दङ बे समाव फोरोंनाय मोनसे खाबु मोनोब्ला फरायसाफ्रा आरोबाव गोसो होनो हायो आरो आनजादफोरखौ मोजाङै लिरनो हायो आं बेखौ गोबां बोसोर फोरोंगिरि जानानै आङो मोनबोबाय आरो फरायसाफोरखौबो बिदिनो मोजां फिथाइबो लाबोहोबाय आरो नैबे देग्लाय बोसोराव कभिड जादों होननानै जोङो फरायसाफोरखौ जोथोन लायाखै बे नङा जों जोथोन लादोङो आरो बिसोरखौ दिनैसिमबो जोङो फरायसालियाव बिसोरखौ लेंना लाबोनानै क्लासखौ मोजाङै खालामगासिनो दङ आरो फैगोन आनजादफोरावबो जाहाथे बिसोरो मोजां जायो बिनि थाखाय जोङो फोरोंगासिनो दङ आरो आसा खालामदोङो देग्लायबो गासिबो दिहिंनि बिमा बिफाफोरजों लोगोसेनो जोंनि बे बर'फोरनि फरायसानि बिमा बिफाफ्रा बा दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि गथ'फोरखौ न'खराव मोजाङै जोथोन लागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो दा सारा गोबां बाथ्रा बुंबाय दा सारनियाव जोबथायाव मोनसे बाथ्राल' मिथिनो लुबैगोन गोबां मानसियानो गोबां रायजो राजा जोंनि जा बड'लेण्ड बुब्लिनि चेनेल नायगिरि बिथांमोना बिथांनि जा एड्रेस बेखौ मिथियाखै जानांगौ दा सारनि खुगानिफ्राय आं सोंगोन सिगाङावनो सोंनांगौमोन दा एसे उनावबाबो जोबथायाव सोंनाय जाबाय सारनि एड्रेसखौ खोन्थाना होदो सारा डिस्ट्रिक्ट आरो गामि सारनि न'खराव साबेसे बे बाथ्राखौ सोंदों जोबोर मोजां जादों आरो आं अबयसे बेबायदि मिडिया बा चेनेलाव आं बेबायदि खोथा बुंफेराखैमोन आङो गोबां बोसोर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानानै आङो आंनि थंफोरखौ गुबुननो बे रोखोमनि आङो मिथिहोनो मोनाखैमोन अबयसे आंनि जिल्लाया जाबाय उदालगुरि जिल्ला
आरो बे जिल्लानिनो सिङाव थानाय गंसे बर' मैखोम एलेकायाव गायसनजानाय बे बर' बाजार गोजौ फरायसालि आरो बे फरायसालिनि खाथियावनो आंनि गामिनि रेभिनिउ भिलेजआ जाबाय दालाकाथि आरो आंनि गामिया जाबाय दालाकाथि माइदांगुरि आरो बे दालाकाथि माइदांगुरियावनो आं जोनोम मोनदोंमोन 1963 मायथाइयाव आरो फैयै फैयै दिनै रिटायार जानो सम जाबाय। माला जागोन सारा ओरैनो? आङो फैगोन 28 फेब्रुवारि 2023आव आङो रिटायार जागोन। दा आंनि बे गोलाव सम साख्रि मावनायाव बा फरायसालि दैदेननायाव ओनसोलनि दिहिंनि रायजो राजाफ्रा जोबोद सहाय खालामदोंमोन। बेखायनो आङो जोबोद मोजाङैनो फरायसालिखौ दैदेनबोनो हादोंमोन। दा बे दिहिंनि खाथियाव दैमा गंसे दंमोन, दोहोनस्रि दैमा। बे दोहोनस्रि दैमाजों 2004 मायथाइयाव बे फरायसालिखौ खुरखालांनायाव दा गोदान मोनसे जायगायाव एसे बे दालाकाथिनि सिङावनो रायजो राजाफ्रा जायगा होफिननायाव बे फरायसालिखौ गायसनफिननो हादों आरो मोजाङै सामलायफिननो हाबाय। दा आसा खालामदोङो इयुनावबो बे फरायसालिया बेबायदिनो मोजां रिजाल्ट खालामनानै ओनसोलनि आरो जिल्लानि आरो बे बिटिएडिनि बा बिटिआरनि सिङाव थानाय फरायसालिफोरनि गेजेरावहाय गंसे फरायसालि जानानै थागोन गोगोमनो, आं बेखौ आसा थिदोङो। आरो बे बर' बाजार मुङा जाहाथे अरायसम बे फरायसालिनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि साफा साफा मोजां सुबुं आरो साफा साफा मोजां दैदेनगिरि आरो सुबुं सम्पद जाहाथे जोङो दिहुनहैनो हायो, आं बेखौ आसा थिनानै अरायसम जोंनि दिहिंनि रायजो राजाजों लोगोसे अरायसम जोंनि हारिनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोननिफ्रायबो जोङो अरायसम फरायसालि सामलायनायाव, फरायसालिखौ दैदेनलांनायाव सहाय सहयोग मोनगोन, आं बेखौ मिजिंथिनानै आं दिनैनि बे समाव आङो आंनि थंजों लोगोसेनो न'खरनि जा फेमिलि सारनि न'खराव साबेसे दङ ओरैनो दायो? बे अबयसे जोंनि न'खराव बा बुंनो थाङोबा जोङो बिदा फंबाय 3 आरो आंनि देरसिनमोन। दा आंहा आंनि न'खराव गासै आंनि बिसि दङ आरो लोगोसे फिसाजो 2 आरो फिसाला 1। फरायगासिनो दंना बिसोर? बे फिसाजो 2आ बे फरायसालिनिफ्रायनो मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै बिसोर 2बो MSc पास खालामबाय। फिसाजो गेदेरा MSc B.Ed पास खालामबाय आरो थांनाय जिथु टेट आनजादमोन LP ME, दा बेवहाय LP ME मोननैयावबो टेटखौ उथ्रिनानै दङ। दा बबाव मोनो बे बिथांमोननि खोथा। दा आरोबाव फिसाला 1 दङ। दा फिसाला 1आबो थांनाय बोसोराव मेट्रिक आनजादखौ उथ्रिनानै दा हायार सेकेन्डारि साइन्स फरायगासिनो दङ। फार्स्ट इयार हायार सेकेन्डारि साइन्स फार्स्ट इयार। दा आंनि न'खराव बर्थमान बेखिनियानो। दा गासै 7 परियाल दङ। दा आंनि परियालनि सोमोन्दै सोंनायाव आं बेखिनिखौनो बुंबाय। आसा खालामदोङो गासिबो नोंथांमोननि अननायाव आरोबाव जौगालांनायाव मदद मोनगोन, आं बेखौनो बुंनानै एसेखिनियावनो फोजोबथ'बाय। दा सारा गोबां बाथ्रा मिथिहोबाय जोंनि गेजेराव। दा सारा गोबां बाथ्रा जा फरायनांगौनि फारसे बुंबाय, दा गारजेनफोरनि सायाव बिथा बुंबाय। दा आङो दिनैनि जा मोगा मोगि लानाय सारजों, जा दलाकाथि बर' बाजार गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि काथिराम बर' सारजों जा सावरायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ आङो एसेयावनो फोजोबथ'बाय होननानै नोंथांमोननियाव फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।
मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव साथाम फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुआरि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव साथाम फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुआरि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव साथाम फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुआरि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638